चिराङाव आसाम सोरखारनि मावबिथांखिजों लुफुंजानाय गंसे मडेल अंगनबादि सेन्टार बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली बियाबाव एमएलए जयन्त बसुमतारी आरो इएम रनजित बसुमतारीया बे मडेल अंगनबादि सेन्टारखौ गावनि आखाइजोंनो बेखेवना होदों। उन्दै गथ'फोरनि गोग्गो देहा आरो गोग्गो सोलोंथाइनि थाखाय सरकारजों लुफुंजानाय बे मडेल अंगनबादि सेन्टारखौ बेखेवनो मोननानै एमएलए जयन्त बसुमतारी आरो इएम रनजित बसुमतारीया गोजोननाय फोरमायदों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोबोद गोजोननायजों फोरमायदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों ओनसोलनि अंगनबादि हाबा मावगिरि लोगोसे गोबां रायजो राजाफोरा। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। दिनैनि जा चिरां जिल्लानि सिङाव जोंनि नैबे खुंग्रिं फावरागुरि हालामाव जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार दुलाराय आसामाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ गिबियावनो जोंनि सिडली ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्रायसो मोननो हादों। बेखौ दिनै चिफ मिनिस्टारा एप्रिसियेट खालामगासिनो दङ। सिडली ब्लकनि गेजेरजों जे एसेबां कुइक डेभेलपमेन्ट जादों बेखौ मडेल हिसाबै दिनै गुबुन गुबुन आसामनि जायगाफ्रावबो मडेल अंगनबादि सेन्टारखौ बानायगासिनो दं। आरो बिनिनो फावरागुरि हालामनि जा मडेल अंगनबादि सेन्टार दिनै जों बेखौ अपेनिं खालामनाय जादों। आरो फैगौ 77थि भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट बे 15 आगस्टआ जोंनि गेजेराव सान्थि लाबोदों, खौसेथि लाबोदों। बेखायनो दुलाराय जोंनि बिटिआर बासि आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे गोजोन हामलायथि हरनाय थाबाय। सार, नाथाय दिनैबो बर' माखासे बर'फ्रा उदांस्रि मोनाखै आरो बड'लेण्ड सोमावसारदों नै बावैसो सान सिगां जागायफिनदों। बेनि सायाव सारा माबाफोर बुंदों? उदांस्रिया मा धरननि उदांस्रिखौ बुंदों आं बेखौ मिथिला। स्टेटनि सिङावनो स्टेट अर्थात भारतनि सिङावनो मोनसे स्टेट बिनायखौ जोङो उदांस्रि होननानै बुंनो नागिरा। बिथांमोननि बुंनाय सोदोबा हयथ' मिस्टेक जादों। खिन्थु जोङो भारतनि सिङावनो सान्थियै जा मोनसे आलादा रायजो दाफुंनानै जोङो मोनसे बर'नि रांखान्थि बिथिं समाजखान्थि बिथिं जौगाहोनो नागिरदों। बे मोनसे आलादा बिथिं आरो बिथांमोना माबायदि उदांस्रि माबायदि आं बेखौ बुंनो हालिया। सुबिदानि बाथ्राया बेयाव गुबुन जेबो नङा जे जि फेसिलिटि अंगनबादि सेन्टार हिसाबै मोननांगौ सरकारनि भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेफोर सुबिदाखौ होनांगौ बे सुबिदा गासैबो थाजोबगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे बे 25 लाख रांजों लुनाय मोनसे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार आरो बेहा गावहानो मोनसे डिजाइन दंखायोमोन, सेन्ट्रेलि डिजाइन खालामखानाय स्टेटआव। आरो बेबायदिनो दिनै नैबेयाव बे फावरागुरियाव जोङो मडेल अंगनबादि सेन्टारखौ दिनै लुफुंनानै दिहुननो हाबाय। जे सिडली समष्टि बा थामहिनबा गासैबो एमएलए समष्टियाव गासै 11 मडेल अंगनबादि हरनाय जादोंमोन। बिनिनो दिनैहाय 3 मडेल अंगनबादि सेन्टारखौ बेयाव बेखेवनाय जाबाय। दा 2 रेडि जानानै दंमोन। गंसेया जाहैबाय पाटाबारि, जेराव थांनाय फैनाय हान्थामेलानि एसे उसुबिदानि थाखाय बे सेन्टारखौ खुलिनाय जायाखिसै दिनैहाय। बेयाव भारतनि आजादि का अमृत महोत्सबनि बे नैबे बुब्लियाव दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादोंमोन जे उदांस्रि साननि गिबि सानाव थामहिनबा दिनै 14 आगस्टआव बहाबा लुखांनाय जे मडेल अंगनबादि बा बेबायदिनो सरकारि माखासे आसनिफोर मावफुंजाबायब्ला बेखौ नोङो बेखेवनाय, लोगोसेयैनो बहाबा गोदानै दङबा खुन्थिया गायसननाय, बे हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादोंमोन। बेखायनो नैबे बिटिआरनि 9 जिल्लानि गेजेराव गिबि खेबथारै जोङो सिडली समष्टियाव जों 3 थांखि बादियै जों बेखेवनो हाबाय। दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंहा नायनांगौआ बेनोल' जे लुनानैल' जाया, बेखौ जोथोन लानांगोन। बेयाव जोंहा अंगनबादि वार्कार, अंगनबादि हेल्पार, अंगनबादिनि जा सुपारभाइजारफोर दङ, बिथांमोना बे सेन्टारखौ जोथोन निश्चय लानांगोन। আজি আমি ভাৰাগুৰি অংগনবাড়ি সেন্টার ওপেনিং কৰিছোঁ। So this is a part of our Assam government instructions and BTR government instructions for opening up of Anganwadi centers in the district. Our district total 22 Anganwadi centers আমি প্ল্যান কৰি আছোঁ। অলমোস্ট 20 centers होते काम तो आरंभ होल। So আমি আশা কৰি আছোঁ আগষ্ট মাহতে 20 অংগনবাড়ি সেন্টার্স
গোটেইখিনি আমি ওপেন কৰি ৰাইজকো এইটো ওপেন কৰিম ইয়াতে কনষ্ট্ৰাকশ্যন এক্টিভিটিজ বি আমি চাইছোঁ ছেটিছফেক্টৰী ৱৰ্ক আছে আৰু অলপ ইলেক্ট্ৰিফিকেশ্যন আছে আৰু এইটো 1-2 দিনতে এইটো কমপ্লিট হ'ব এণ্ড আজি আমি টোটেল 3টা অংগনৱাড়ী চেণ্টাৰ্ছ আমি আৰম্ভ কৰিছোঁ চ' শ্বৰ্টলি ইন আপকামিং ডেজ আৰু আমি কৰাই দিম I hope the Anganwadi center etu area ji open hoise ami etu amar local people aru local lora sobalek etu benefit hobo thank you actually sir etu model boli koa hoise asolte ki facility hobo etu so yate mainly ami target korisu 0 to 6 years lora soali so yate teu khelibo bastu ahibo aru bala concept tu ami yate plan kori asu bala concept mane ইয়াতে ৱালছ হতে আৰু কিবা ৱালছ হতে আমি এইটো পেইণ্টিং আৰু কৰিব বিচাৰি আছোঁ লাইক বেচিক আলফাবেটছ কিবা আৰু বেচিক ফ্ৰুটছ বেচিক ভেজিটেবল চ' দেট এইটো অলপ কালাৰফুল হ'ব আমাৰ অংগনৱাড়ী চেণ্টাৰটো আৰু ল'ৰা ছোৱালী এইটো চাই বি শিকিব পাৰিব আৰু আট্ৰেক্ট হ'ব পাৰিব চ' দেট তেওঁকো বি মটিভেশ্যন হ'ব আমাৰ ইয়াতে আহি এইটো পঢ়িবৰ কাৰণে আৰু খেলিব বস্তু বি আমি ইয়াৰ পৰা ৰাইজকো এইটো প্ৰভাইড ল'ৰা ছোৱালীক এইটো প্ৰভাইড কৰিম চ' দেট ইট উইল বি এ হোলিষ্টিক অংগনৱাড়ী চেণ্টাৰ ডিলিং উইথ দ্য চিলড্ৰেন बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम